Sejdi जादो मन्दिराबो लोमबाय नै लाजोबबाय न' सिङाव हाबथ'वाखै खोमा इसोरनाव र' भिडिअ दै बानायाव थानो जायगा मोनैनि फैजोब्बाय होनलाय इसोरो मा हिमालय हाजोआवसो खारखोनो नागिरबाय आइमोना जोंनि जायगायावनो इदि लोमदो ना बेलेगाव माबायदि जागोन माला गुसेंग्रा संबाय दं अखाया बाराथार जादोंहाय सिलाजों बैदो थाव बाख्रिया लोमबाय बाथौआबो लोमबाय सं आरो जोगलाय फैयाखैसो दैमानिफ्राय फैनायखाय ना फैदों